खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ पुलिसनि जेयाव सासे नंखाय पुलिस। फाथासिल आमबारि पुलिसआ सासे नंखाय पुलिसखौ खायो जाय गावखौ जालुकबारिनि एसिपि होनना सुबुंफोरनि सिगाङाव सिनायथि होनानै दंमोन। रिंकु कलिता मुंनि सासे सेंग्राया आबुं पुलिसनि खसाब गाननानै गुबुन गुबुन जायगायाव गिदिङो आरो एसिपिनि मुङाव गुबुन गुबुन गलाफोराव रां होआलासिनो साहा गय बायदि जायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ सानफ्रोमबो मैदेरनि गाग्लोबनायाव तामुलपुरनि साहा ओनसोलनि हाजो गुदिनि रायजोफोरा गोजोनै उन्दुनो हायाखै। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि ओनसोलनि 2 नं दङरगाव अन्थाइबारि गामिनि गपाल रायनि न'खौ मैदेरा सिफायनानै सिलिंखार खालामना गालांदों आरो खुनुरुखुमै जिउ रैखा मोनो न'खरनि गासै सुबुंफोरा। हरनि उन्दुफुनाय 1:30 रिंगासो समाव न'खौ सिफायनानै माइ माइरं जानानै गालाङो मैदेरा। बोसोरफ्रोमबो दुब्लिनि माइ आबाद सिलिंखार खालामनायनि अनगायैबो न'खर न'खर हाबनानै न' सिफायनानै माइ माइरं जानानै गालाङो। बेनिखायनो दुखुथिया गपाल रायनि न'खरखौ नायफैनो थाखाय सरखारनिसिम खावलायदों गामिनि रायजो राजाफोरा। थामथि खौराङाव दङ बिएसइउनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं। मिरु बिएसइउनि गाहाय नेहाथारि सोंगोरा बसुमतारी, अर्गेनाइजिं सेक्रेटारि मदाराम बसुमतारी आरो नेहाथारि अनखोमा नार्जारिया बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौबो नुनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ सानजा क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादनि गोदानै दाफुंजानाय आफादनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि बानजायदों। थांनाय 4 आगस्ट खालारखालि आफादगिरि महरै बिपिन बर्मन आरो गाहाय नेहाथारि महरै दिपज्यति रायखौ बिबान होनायजों गासै सा 31 सोद्रोमाफोरखौ लानानै गोदानै दाफुंजानाय सानजा क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ मैया क'क्राझार सहरनि साखाथि साहा फारसे दिमोलगावआव थानाय कच राजबंसि फरायसा आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों आफादनि खान्थि बायदियै मिरु कच राजबंसि फरायसा आफादनि आफादगिरि कितिश बर्मन आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनि बाहागो लानायजों समायखिरा लाहोनाय जायो। 5थि खौराङाव दङ कलकातायाव जिनाहारि आरो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। जाय जाथाया हादरनि गेजेरावनो साफ्रोमखौबो खुद्रिखांहोदों। सुबुंनि देहा फाहामथाय होग्रा आइजो फाहामगिरियानो खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजादों। थारैनो बेसेबां सहायथावना बे कलकातानि जाथाया। कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव नुजाथिनाया गासै सुबुं माहारिखौनो लाजिनांथाव खालामदों। हरनि समाव गावनि डिउटिखौ सामलायबाय थानाय आइजो फाहामगिरिखौ फाहामसालिनि सिङावनो दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामो आरो जोबथायाव बुथारो। बे खास्रि बिस्रि जाथायजों लोब्बा थानाय सन्जय रायखौ पुलिसा हमबाय। नाथाय आइजो फाहामगिरिखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथायाव साबैसे दायनिगिरिया लोब्बा दंमोन दासिम रोखा जायाखै। हादरनि गेजेराव गोबां फाहामगिरि नार्सफोरा सोमावसारनाय आरो दाबि खालामनाय बायदियै बे जाथायनि सोमोन्दै सिबिआइनि संदाननाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि थांनाय 9 आगस्टआव नुजाथिनाय बे जाथायनि आन्दोआव दासिम सा 30 सुबुंफोरनि मुं लादों सिबिआइआ। कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि आजिरा मोननाय चेयारमेन डक्टर सन्दीप घ'षनि सायाव दासान्दि सिबिआइनि सोंनाय फिननाया सोलिगासिनो। बेनि अनगायैबो सिबिआइआ मेडिकेल कलेजनि फाहामगिरि डक्टर अरुणाबा दत्तखौबो जाथायनि सायाव सोंनाय फिननाय खालामदों। थारैनो बे खास्रि बिस्रि जाथायाव साबैसे दायनिगिरिया लोब्बा दंमोन बेखौ सिबिआइआ दिहुननो थाखाय फारि फारियै संदानगासिनो। गुबुन फारसेथिं जाथायनि दायनिगिरि सन्जय रायनि बिमा बिफाया फिसाज्लाखौ फासिनि साजा होनो फोसावदों। 6थि खौराङाव दङ कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा। सेसाफानि जथाय बाथौ आफादनि बाथौ थानसालियाव कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सेसाफानि ओनसोलनि मोन 10 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थांखिजों मैया सेसाफानि जथायै बाथौ थानसालियाव मोनसे सावरायमेलनि गेजेरजों बानजाय आफादखौ दानानै लायो। बानजाय आफादाव गाहायै मासिगिरि महरै मनेश्वर बर', आखान्थि मासिगिरि दावहारु बसुमतारी आरो गाहाय लिंथुमगिरि महरै उथुल चन्द्र बर', जथायै लिंथुमगिरि महरै गोसार बर' बिथांमोनखौ लानानै मोन 14 बिफान गोनां बानजाय आफादखौ दानानै लायो। 7थि खौराङाव दङ डक्टर मौमिता देबनाथनि न्याय मोननांगौनि दाबिजों खैराबारियाव गोख्रों सोमावसारदों। कलकातानि जाथायखौ लानानै खुद्रिसानाय हाबाफारिया सोलिबाय थादों। मैया उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव दुलाराय बिटिआर बेंगलि लाइमोन फरायसा फेडारेशननि बानजायनायाव डक्टर मौमिता देबनाथखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि न्याय मोननांगौनि दाबियाव
गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। खैराबारि ओनसोलनि हौवा हिन्जाव सिख्लाफोरा आखायाव केन्डेलजों लोगोसे प्लेकार्ड बायदि स्ल'गानजों खैराबारि सहरखौ गिदिंना अख्रां गोमखांजासे होस्रिखावो। हानजा सुरनाय समाव ममता बेनार्जी सरकार हाय हाय उइ वान जास्टिस, बुथारग्राखौ फासि होनांगौ, ममिता देबनाथनि न्याय होनांगौ बायदि स्ल'गानजों खैराबारि ओनसोलखौ गोमखांहोयो। खैराबारि अल बिटिआर बेंगलि लाइमोन फरायसा फेडारेसननि गाहाय मावखुलिनिफ्राय जागायनानै खनसे गिदिंना हानजा सुरनायखौ बेयावनो फोजोबो। 8थि खौराङाव दङ। फिन आरो हाबा जाखानाय आइजो गोमादों। बे बाराव सासेल' नङा, खेबसेनो सानै आइजो गोमादों। फागुनि बसुमतारी आरो सुखुसि बसुमतारी मुंनि सानै आइजो गोमादों। रुपाबिल गामिनि थागिबि दैमालु बसुमतारीनि आंगो बिसि फागुनि बसुमतारीया थांनाय 14 आगस्टनिफ्राय गोमानानै दङ। दैमालु बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला फागुनि बसुमतारीया गावनि नखरनि आलासिखौ गारि गाखोनो होननानै दोनलांनो थांदोंमोन आरो बिनिफ्राय दिनैसिमबो न'आव फैफिनाखै होनना फोरमायदों। आरो सुखुसि बसुमतारीयाबो गावनि उन्दै उन्दै फिसाखौ गावनि फिसायजों मिस्ट्रि मावनायाव थांफानानै हाथायाव थांनो होनना थांनायनिफ्रायनो फैफिनाखै होनना फोरमायदों सुखुसि बसुमतारीनि फिसाया। बेनिखायनो फागुनि बसुमतारी आरो सुखुसि बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला न' फारसे फैफिनहोनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। 9थि खौराङाव दङ। बड'फा हाउसआव एबसुनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ फिन खेबसे गोसोखांहोफिनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि खामानि मावनायनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जाय जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो नांगोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दाबि। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंदों। बेखौ भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। हास्थायनाय आरो जे आपिल बे जाहैबाय जे 2020 सननि 27 जानुवारियाव जे बर' गोजोन गोरोबथा बिटिआर जि एकर्ड जादोंमोन एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ भारत सरकार आसाम सरकार जे मोनसे नेशनेल कमिटमेन्ट बे स्टेटनि कमिटमेन्ट आरो बे एकर्डनि उनाव एकर्डआव जिखिनि जोङो दफा मोनबाय बेखौ मावफुंनांगौनि गासैयाबो मोनसे सल रेसपन्सिबिलिटि दङ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि आफाद आरो गौथुम बा बयबो जेब्लाबो मोनसे मिजिं आरो आसा लानानै हाबा मावबोदों आरो हाबा मावलांदों। दा बाथ्राया जाहैबाय जे 2020नि एकर्डनि उनाव बिटिसि जि मोनसे इलेक्सन जानानै थांबाय आरो बे इलेक्सननि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे जइन्ट मोनसे एलायन्सनि मोनसे सरकार दा आथिखालाव सोलिगासिनो दङ। दा बे समाव एकर्डनि दफा मावफुंनो थाखाय बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे मेन्डेट होदों आरो बे एलायन्सनि मोनसे सरकार बे सोलिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन खेबसेबाव जोङो रिटारेट खालामो, जोङो फिन खेबसेबाव गोसोखांहोफिनदों जे बिटिआरआव आथिखालाव इउपिपिएल बिजेपिनि जि सरकार दङ आरो अपोजिसन हिसाबै बिपिएफ हान्जानि जायफोर एमसिएलए दङ गासै 40 जन इलेक्टेड एमसिएलए रुलिं आरो अपोजिसननि 6 बेयाव नमिनेटेड एमसिएलए दङ। बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ, बयहाबो दायित्व दङ। बाथ्राया जाहैबाय जे 2003नि बिटिसि एकर्डनि उनाव 2005आव इलेक्सन जादों आरो बे इलेक्सननि उनाव संग्रामि नेता दैदेनगिरिफ्रानो सरकारखौ सालायफैदों। सेम पेटार्नाव 2020नि एकर्डनि उनाव 2020आव जानाय बिटिआर इलेक्सनाव इउपिपिएल जाय बिथांमोना संग्रामि दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै बे सरकाराव रुलिंआव माने लिडारशिपखौ लानानै सामलायगासिनो दङ बिजेपिजों एलायन्स। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेसना मोनसे पलिटिकेल पार्ट, एकर्ड इमप्लिमेन्टेसना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट मोनसे पार्ट, बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंसन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअआ सिगनेटरि स्टेक हल्डार हिसाबै जोङो बेखौ आपिल आरो दाबि होलांबाय थागोन। दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि एमसिएलए दङ, चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ
अकल राजखान्थिनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया आरो नैबे 5 बोसोरनि मेन्डेटआनो बिटिआर बासिनि मेन्डेटआनो जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मेन्डेट सान्ति गायसननायनि मेन्डेट आरो रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बे जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फर्सेस दङ UPPL जागोन BPF जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ BJP जाय जिरि थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिसासा थानांगौ एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो BPFनि MCLA बिथांमोनाबो संग्रामि नेता जातीय सत्ता जातीय संग्रामजों फैनाय आरो दिनै बिथांमोना मोनसे आन्चलिक दल 2003नि उनाव 2005 आव दानानै आन्चलिक राजनीतिक दलखौ सामलायदों UPPLआव जायफोर दङ बिथांमोनाबो दिनै जातीय सत्ता जातीय आन्दोलन आरो संग्रामनि गेजेरजों फैनाय आरो बे हिसाबैनो बिथांमोनाबो मोनसे हान्जा आन्चलिक हान्जा माने रिजनेल पार्टी दानानै दिनै सरकाराव दङ आरो BJPनि जायफोर जोंनि ओनसोलनिफ्राय दिनै MCLA दङ बिथांमोनाबो बे आन्दोलनखौ 30-35 बोसोराव नुबोदों बे आन्दोलनखौ बुजिबोदों दा बेखायनो बर' हारिनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट लुबैनाया जाहैबाय बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय जे सान्ति एकर्ड इमप्लिमेन्टेसना टाइम बाउन्ड आरो स्पिडि जानांगौ भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां लेभेलाव नारसिननानै सरकार टु सरकार हाबा मावनांगौ आरो रायजो राजा गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ बिनि थाखायनो मोनसे इउनाइटेड मोनसे एफर्टआव हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जोङो बयखौबो आपिल खालामो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनायखौ जों लुबैया आरो अकल पावार पलिटिक्स खालामनायखौ जों लुबैया पावार पलिटिक्सनि थाखाय नैबे 5 बोसोरा नङामोन आरो बेखौ जोङो मालाबाबो हास्थाया बे 5 बोसोर जि मोनसे एलायन्सनि सरकार बा एकर्डनि उनाव आन्दोलननि उनाव दानाय जि सरकार बे सरकारनि कमिटमेन्टआ जाबाय पिस गायसननाय एस्टाब्लिशमेन्ट सुक्ति मावफुंनाय आरो गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सिमां आरो आसा आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै दानि आथिखालनि 46 नाम्बार्स जेसेबां MCLA दङ बयबो इउनाइटेड हाबा मावलांनांगौ आरो बे बेलायाव रिजनेल फर्सेस रिजनेल आन्चलिक दलफोरा संग्रामि मोनसे सत्ताजों फैनाय हिसाबै बिथांमोना बेयाव बांसिन बिबान आरो रेसपन्सिबिलिटि जिथि खौराङाव दङ 21 आगस्टआव क'क्राझार साइ स्टेडियामाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC भार्सेस इन्डियान आर्मिजों जानो गोनां दुरान्ड कापआव बलिउडनि फावखुंगुर जन एब्राहामा फैगोन होनना खौरां मोननाय जादों।